खुलुमबाय जोंनि आसामनि आरो भारतनि साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय नोंथांमोननिसिम गिबि जासिग्रोबाय आरो बे आर'नाइ फिल्म प्रडाक्शना इउट्युब चेनेल हिसाबै उइकलि हिसाबै नोंथांमोननि गेजेराव दैथायहरनो थाखाय थांखि लादों लांगोन दा जेखि जाया रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय थाबाय दा गिबि आङो जोंनि नैबे आर'नाइ अफिसाव जाय बिथांमोना फाव खालामनो नागिरदों बिथांमोनखौ आं फारि फारि सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय जेखि जाया नोंथांमोननिसिम आंनि गुरैयै खावलायनाय नोंथांमोननि रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो मदद बिनाय गिबि आं होग्रोबाय दा जेखि जाया जोंहा डाइरेक्टर हिसाबै मोगथां बसुमतारी दङ बिथांखौ सिनायथि लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय नैबे जोंनि आर'नाइ अफिस इउट्युब चेनेलखौ बिथाङा गावनि आखाइजोंनो डिरेक्सन होगोन बेनिखायनो रायजो राजाफोरनिसिम आंनि खावलायनाय नोंथांमोना जाहाथे बयबो नायो आरो साबस्क्राइब खालामो दा बेवहाय आर्टिस्ट हिसाबै आं दं सासे आंनि मुङा कृष्ण बसुमतारी दा जेखि जाया आंनिबो खुलुमनाय थाबाय नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोनहा नायो आरो साबस्क्राइब खालामो बेवहाय जोंहा थाम्फै दांग्रा बिथां दङ थाम्फै दांग्रा बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय नोंथांमोना थाम्फै दांग्रा बिथांखौ रोखा मिथिगौ बिथाङा सासे फेस्ला फाव खालामो आरो बिथाङा कमेडियान बिथाङा चिरां जिल्लानिनो नोंथांमोना बिथांखौ हयथ' सिनायबाय जानो हागौ बिथांनिफ्राय जोङो दा फंनैसो बिबुंथि लाखिगोन बिथाङा खोब बर'नि जाखांफुनाय फेस्ला कमेडियान नोंथांमोना नायनो दाबाव बिथांखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय आरो सासे फावगिरि मेन हिर' हिसाबै जोंहा दङ जोंमा ब्रह्म बिथाङाबो जाखांफुनाय दा बर'नि खोब मोजां फाव खालामो बिथांनि फावखौ नोंथांमोना नायनो थाखाय दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिनि उनाव जोंहा बे आर'नाइ अफिसाव मेन हिर'इन हिसाबै एक्ट्रिस हिसाबै फाव लागोन समायना ब्रह्म बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो मिस समायना ब्रह्म बिथाङा सासे हिर'इन रल लागोन बिथांखौबो नायनो थाखाय दाबाव बिनि उनाव जोंहा आरति बसुमतारी दङ आरति बसुमतारीखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो आरति बसुमतारी बिथाङा सासे न'खरनि बिगोमा बिथाङा सानस्रि बर्मन बिथाङा सासे अफिस स्टाफ जागोन अफिसावनो खामानि मावग्रा बिथाङाबो खोब मोजां रल दङ बिनिखायनो नोंथांमोनहा बे सानस्रि बर्मन बिथांनि फावखौबो नोंथांमोनहा इउट्युब चेनेलजों नुनो मोनगोन बिनि उनाव इन्जिल इस्लारि बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो इन्जिल इस्लारि बिथाङाबो सासे अफिस स्टाफ जागोन बिथांमोनहा जाखांफुनाय हिसाबै नायनो दाबाव बिनि उनाव इस्टेल इस्लारि बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय बिथाङानो इस्टेल इस्लारि बिथाङाबो अफिस स्टाफ खौ नायनो दाबाव बिनि उनाव जोंहा निजोम बसुमतारी आरो सुमित बसुमतारी बिथांमोनहा बे आर'नाइ अफिसखौ प्रडाक्सन हिसाबै लादों आरो बिथांमोननि आखाइजोंनो आर'नाइ अफिस बे इउट्युब चेनेला गोगोमै जाखांलांगोन बिनिखायनो बिथां सुमित बसुमतारीखौ सिनायनो थाखाय खावलायनाय जाबाय सुमित बसुमतारी आरो निजोम बसुमतारी फिनुस नार्जारी बिथाङा केमेरामेन बिथांनि आखाइजोंनो जोंनि नैबे आर'नाइ अफिस इउट्युब चेनेला जाखांबोगोन बेनिखायनो बिथांखौ सिनायथि लानो खावलायनाय जाबाय फिनुस नार्जारी केमेरा हाबाफारियाव आलासि महरै जा नुजाफैनो हादों जोंनिनो चिरां जिल्लानिनो अल बड' आर्टिस्ट एस'सिएशन एबा अल बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि बिथांजों ब्रह्म बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो बिथांजों ब्रह्म बिथाङाबो खोब बर'निनो सावथुनाव मैखोम बाहागो लानाय फावखुंगुर बिथाङा नोंथांमोना हयथ' सिनायखायो बिथांखौ बिथाङा आलासि महरै जोंनाव नुजाफैदों आरो बिनि उनाव जोंहा आलासि महरै लिंहरना मोनबावदों बिकास ब्रह्म बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट चिरां जिल्ला सिनियर बड' आर्टिस्ट एस'सिएशननिनो बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि बर'नि सिनेमायाव
दा जाखांफुनाय फाव लादों बिस्तिराम बसुमतारी बिस्तिराम बर' बिथांखौ सिनायथि लानो खावलायनाय जाबाय। जोंनि दिनैनि सिनायथि हाबाफारिया बेखिनि आरो जोंहा गोबां फावगिरि बिथांमोन दंबावो बिथांमोनखौ जोङो दिनै मोनबोजोबनो हायाखै। इयुनाव नोंथांमोना इउटुब चेनेल आरनाय अफिस बे आरनाय अफिसाव जोंहा मैखोम कमेडियान हिसाबै फाव लानो थाखाय थाम्फै दांग्रा बिथाङा दंफैयो। बिथांखौ फंनैसो गावनि फाव हिसाबै बिबुंथि लानो थाखाय खावलायबाय जाहाथे बिथाङा फंनैसोब्लाबो गावनि बिबुंथिखौ बे बेंटल ओनसोलनि माखासे हारिमु सिबिसुला बिथांमोनहा आरनाय अफिस मुंनि मोनसे सिनेमा बहननो नाजादों। बे बहननो नाजानायाव दिनै बे शुटिंआ बेखेवनाय जादों। बे शुटिं बेखेवनायाव माखासे सावरायनाय हाबाफारिखौ दैदेननो मानगोनां आफादगिरि आरो गासिबो सिनेमा बहनगिरि नाटक लिरगिरि आरो फोरोंगिरि नोंथांमोन बेजों लोगोसे आंजों लोगोसे जायफोर मानि सिनेमायाव बाहागो लागोन गासिबो फावगिरि एबा आर्टिस्ट नोंथांमोन। बे समाव आरनाय अफिस मुंनि सिनेमा बहननायनि सायाव आंखौबो सासे आर्टिस्ट हिसाबै फंनैसो बिबुंथि होनो थिननायलाय आंबो फंनैसो बिबुंथिखौ होनो सिगांनाय जाबाय। जे जोङो बर'नि सिनेमा होननानै बुङोब्ला दा गोबां रोखोमै जों नुबाय थायो। गोबां जायगायावनो गोबां जिल्लायावनो गोबां मानसिफ्रानो सिनेमा बहनो, नाथाय गोबां रोखोमनि फारागखौ जोङो नुनो मोनो। मानो होननानै बुङोब्ला जोङो हारिमुजों जों नांथाबनानै फैनाय मानसि, जा एसे हायो जा एसे रोङो जा एसे सिन्थाधारा दङ, बेजों लोगोसे जोङो सिनेमायावबो बाहागो लाबोनाय जोङो मानसि। बेखायनो जोङो बे सिनेमानि एसे आग फाग जों बेखौ एसे आन्दाज खालामनो हाबाय। आरो आंनि जिबनाव दिनैसिम गासै 14टा सिनेमाखौ आङो गाबाय एबा 14टा सिनेमायाव आङो फाव खालामबाय। नैबे आरनाय अफिस सिनेमाजों आङो 15आव आगान होनाय जागोन। दा बेफोरनि एफा एफा गाबोनायजों एक्सपिरियेन्सआ जोंनाव एसे एसे बयनावबो दंखासै। बेजों लोगोसे आङो 6 बोसोर आङो जात्रा गाननि बान्दाबो जाबोदों, बेखौ आं खिथाखाबाय। बेफोरनिबो आंनाव एक्सपिरियेन्स दङ। दा सिनेमानि खोथा हिसाबै आं नैबे सिनेमा खोथाखौ सुंद'यै बुंथिनो लुबैदों। दे सिनेमा बहननायाव ओरैनो सिनेमा बहनबानो जानाय नङा। आर्टिस्ट हिसाबै गसंबानो फाव खालामनो जानाय नङा। आरो डाइरेक्टर बिथांमोनखौ आरो जायफोर प्रडिउसार फाइनान्सार बिथांमोनखौ आं खावलायगोन, नाटकजों लोब्बा लानानै सोर आर्टिस्टआ बबे नाटकआव रल लानो हागोन, बबे रलखौ सोर आर्टिस्टखौ होयोबा गोरबो होनो हागोन, बेरखांहोनो हागोन, नैबे रलाव ओरै दङ, बेहाय ओरै डायलग दं, बेखौ ओरै फाव खालामनांगौ, बे डायलगखौ सोर होनो हागोन, बेखौ सोरखौ फाव खालामनानै बेरखांहोनो हागोन, बै मानसिखौ नागिरनानै मिलायना होनो हानांगोन। जों बेवहाय ओरैबायदि गोनो गोथो जायो, नाटकआ मोजांब्लाबो आर्टिस्टआ मोजां नङा, आर्टिस्टआ मोजांब्लाबो बबेबा नाटकआ मोजां नङा, बेवहाय सिनेमाफ्रा डेभेलप जाया, जौगाखाङा, नायथाव जाया। मानसिफ्रा बुङो सिनेमाया मोजां नङालै, सोरबा बुङो नाटकआ मोजां, आर्टिस्टआ मोजां नङालै, बेफोरबायदि जायो। दा नाटक मोजांखौबो फिथाइ होनो थाखाय, बेरखांहोनो थाखाय माखासे नांगौ रोखोमनि जोंनि आर्टिस्टफोर नांगौ जायो। दा जों नुनो मोनो आर्टिस्टफोरखौ जों सानजाफ्रावबो गोबां रायलायबाय, सोरबाया बहनो, सिनेमा बहनबाय, गावनो सिनेमा बहनबाय, गावनो एक्टर एक्ट्रेस जालाजोब्बाय एलबामावबो सिनेमायावबो। दा बेवहाय माखासे सिनेमाफ्रा नायथाव जाया, जों बेखौ आन्दाज खालामनो हादों। दा बेखायनो आङो डाइरेक्टर आरो बिथांमोननि प्रडिउसारफोरखौ आं खावलायदों, माने नाटकखौ नायनानै सोर मानसिखौ बबेहाय होनो हागोन, बेखौ मारै फोथायहोनो हागोन, बेखौ जाहाथे आन्दाज खालामनानै होयो। आरो आं बेखौनो खावलायगोन, जोंनि गासैबो आर्टिस्टफोरखौ आं खावलायगोन, जायफोर गोदान आरो गोजामफ्राथ' एक्सपिरियेन्स दंखासै एसेबाबो, जेनेबा गोदानफोरखौ आं खावलायगोन जे जायफोर माने गाफेराखै, बे गाफेरोबा डाइरेक्टरनि खोथा लानानै जाहाथे खामानिखौ मावो, प्रडिउसार फाइनान्सारफोरनि जाहाथे खोथा लानानै खामानिखौ मावो, साहस थानांगोन, बेवहाय गावनि पारफेक्ट जानांगोन, कनफिडेन्स लानांगोन, नाथाय अभार कनफिडेन्सजोंबो जानाय नङा, कनफिडेन्स खालामनांगोन। बेबायदि आरो आं बे जिनिसखौ ओरै खालामनांगौबा आं माबायदि जानांगोन, मारै थिनदों, गावनो गासिबो थिग थाक जाजोबनांगोन, होमबासो बे गासिबो नांगौ रोखोमा ओंखारजोबनाय जायो। अब्ला बे सिनेमा जाहैगोन, आं बेखौ आसा खालामदों। बे आरनाय अफिस होननाय मोनसे सिनेमा बहननो नागिरदों। बे सिनेमाखौ मार्केटाव बहनाब्लाबो मोनसे इउटुबनि दारै बेखौ फोसावनो नागिरदों। आं आसा खालामदों दि इउटुबनि दारैनो बियो आरनाय अफिस मुंनि सिनेमाया बयजोंबो अनसायजागोन, बयजोंबो आजावजागोन, बयजोंबो बाख्नायजागोन, बयजोंबो नायजागोन, आरो इयुनाव बे आरनाय अफिसा मोनसे सोरजोंबा अनसुंथाइ होजागोन एबा फाइनान्स खालामजानाय अबस्थायाव सफैजागोन, आं बेखौ आसा खालामदों। बेजों लोगोसे जेब्लानाखि आरनाय अफिस बे सिनेमायाव जायफोर बाहागो लागोन, बिथांमोनाबो मोजां गोसो होनानै फाव खालामनायनि गेजेरजों गुबुन
प्रडिउसारफोरजों गुबुन गुबुन फाइनान्सारफोरजों गुबुन गुबुन डाइरेक्टरफोरजों जाहाथे हांख्रायनानै लांफाय जायो जे आर'नाइ अफिस सिनेमा गानायै उमुग रल लानाय उमुग नाम लानाया सोर सोर बेखौ आंनो उमुग सिनेमायाव नांगौ बेखौ आं ओरै लांनो नागिरदों जाहाथे बेबायदि नागिरजालायनाय जायो आं बेखौ खावलायदों जाहाथे मोजां जायो जे आंनि मिथिनायाव नैबे आर'नाइ अफिस मुंनि सिनेमा बानायनानै इउटुबाव हगारनो नागिरनाय बिथांमोना जाहैबाय बे थांखिया साक्सेस जानांगौ जों गासैबो आर्टिस्टनि हेफाजाबनि गेजेरजोंनो बेखौनो आङो खावलायनानै आंनि बे दिनैनि बे आर'नाइ अफिस मुंनि सिनेमा बेखेवनायनि मुङाव फंनैसो बिबुंथि लाखिनो होनायखौ बेखिनियावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। आर'नाइ फिल्म प्रडाक्सनजों हांख्रायजानाय गासिबो हारिमुखौ मोजां मोनग्रा आरो कालसारखौ सिबिसुला रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय। थारैनो आं हरखाबै बे आर'नाइ फिल्म प्रडाक्सनाव आं नुजाफैनाय जादों लोगोसे आं गोजोननायबो मोनदों। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव आर'नाइ फिल्म प्रडाक्सनखौ गासिबो रायजो राजाफ्रा अनसायनानै लागोन आरो थुलुंगा होगोन होननानै आसा खालामबाय। लोगोसेयै जाय बिथांमोना बे प्रडाक्सनजों लोगोसेयै एबा गोसो गुदुं जानानै बे प्रडाक्सनखौ मावफुंनो आखायाव लानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय। आं बारा गोबाव बुंनो सम गैया आं बेखौल' हास्थायदों जाय बिथांमोना भुल एबा केरेक्टार मोनगोन आसा खालामदों बिथांमोना डाइरेक्सन एबा प्रडिउसारफोरनि बुंनाय रावफोरखौ गनायनानै हाबाखौ मावलांगोन। लोगोसेयै जाय बिथांमोना बे प्रडाक्सनाव गोसो गुदुङै एक्टिं एबा केरेक्टार देखायगोन बे बिथांमोनखौ आं गोसो गुदुङै एक्टिं खालामनो थाखाय आं बुंनाय जाबाय। बेखिनियावनो आंनि बुंनायखौ आं दोनथ'नाय जाबाय। बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि जोबनायाव खावलायनाय जाहाथे जोंनि आर'नाइ अफिस इउटुब चेनेलखौ बयबो अनसायो बयबो नायो आरो बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बयबो नाजायो। बे आसायै दिनै जोङो नोंथांमोननिसिम बे हाबाफारिखौ आखायाव लादों। जेखि जाया मानो आंबो सासे फावगिरि हिसाबै नोंथांमोननिसिम जि हायो जि रोंगौथि दं बेजों नोंथांमोननिसिम जोंनि रोंगौथिखौ होनो नाजागोन आरो बेजों जों समाजनि मोजांनि फारसे लांनाय माखासे मेसेजखौ जों होलांबाय थागोन नोंथांमोननिसिम। बेनिखायनो नोंथांमोना जोंनि आर'नाइ अफिस इउटुब चेनेलखौ नायो आरो साबस्क्राइब खालामो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों आंनि खुलुमनाय थाबाय। साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय थाबाय जाहाथे जोंनि आर'नाइ अफिसखौ अनसायो नायो। बेखिनि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो साफ्रोमबो आर्टिस्ट बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। केमेरामेन बिथांनिसिम साबायखर बावबाय। डाइरेक्टर बिथांनिसिम साबायखर बावबाय। जोबनायाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदाय लाबाय।